जिनं देबरगाव बियाबाव BPF दोलोखौ मदद होफैनायनि दोहौ प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ दुखु मोननानै BPF खौ मदद होयो। মানে UPPL সরকারে আমার মানে গাঁৱত একো কাম কৰা নাই। মানে আগত বহুত পৰিস্থিতি দিছিল, মন্দিৰ বনাব, ৰাস্তা বনাব, ড্ৰেইন বনাব, ক্লাব ঘৰ বনাই দিব, এইটো একো কাম কৰা নাই 5 বছৰৰ ভিতৰত। এই কাৰণে আমি ইয়াত বিয়া পাই পেলাই মানে BPF ত যোগদান হৈছোঁ। देबरगाव ब्लक कमिटि BPF नि बानजायनायाव मासपारा गेलेग्रा फोथाराव दोलोनि मिटिं लोगोसे जयनिं हाबाफारि। सा 500निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा BPF दोलोआव हाबफैदों। 10 नं देबरगाव बियाबाव BPF हानजायाव मदद होफैनायखौ BPF नि MCLA देरहासात बसुमतारीजों लोगोसे आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, BPF नि लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म मोनहा दुंब्रुदै बरायना लानायजों लोगोसे फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ गोबां बियाबाव देरहासात जाना फिन सरकार दागोन होनना रायजो राजाफोरनो खोथा होदों। BPF नि सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मोनसे BPF नि गोदान सरकार रायजो राजाया बानायनो थांगासिनो दं। 10 नं देबरगाव बियाबाव BPF दोलोखौ ग्रिद मदद होफैनायनि नुथायानो फोरमायो 10 नं देबरगाव बियाबखौ फेजेननो हानाया गोरलै नङा। नैबे सा 500निख्रुइ बांसिन मदद होनायानो फोरमायो। दिनै देबरगाव BTC कन्स्टिट्युन्सिनि सिङाव थानाय थिथागुरि प्राइमारि नि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय जेरै गुबुन गुबुन राजनीतिक दोलोनिफ्राय 400 जन जोंनि BPF दोलोआव हाबबाय। बिथांमोना गुबुन गुबुन राजनीतिक दोलोआव दङमोन आरो बांसिनै UPPL राजनीतिक दोलोनिफ्राय फैदों आरो साफा सानै गण सुरक्षा पार्टी GSP निफ्राय साफा सानै दङ आरो BJP निफ्राय साफा सानै दङ। मेक्सिमामानो UPPL दोलोआवमोन। बिथांमोना दिनै जोंनि BPF दोलोआव हाबफैबाय। देबरगाव बियाब हिसाबै जोंनि जिथु BPF नि केन्डिडेट जोंनि BPF दोलोनि सुप्रिम हाग्रामा महिलारि सारा कन्टेस्ट खालामगोन आरो बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां भट लानानै देरहानाया रोखा आरो बेवहाय खुनु दोलोआनो बेवहाय कन्टेस्टआव फैया। गोबां भटनि बेब'थानाव देरहानाया खाथांफोरा देबरगाव बियाबनिफ्राय हाग्रामा महिलारिखौ बिदाय होननाय रावा मिसा खोथा। हाग्रामा महिलारि सारखौ बे देबरगावनिफ्राय बिदाय होनो हानाय खुनु परिबेस गैया आरो खुनु UPPL आव बेबादि लिडार गैया जे हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना बिदाय होनो हागोन। खुनु दिनाव हाया। बे नंखाय बाथ्रा आरो बे नंखाय बाथ्रा दिनै बिथांमोना बेबादि गोबां माने मानसिफोरखौ लानानै बिथांमोना दिनै मिटिंखौनो खालामनो हायाखै। ओरैनो सा माखासे दालालि मानसिफोरखौ लानानै बिथांमोना मिटिं खालामगासिनो दं। दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जायगा होआखै। खुनु रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मिटिं खालामनो दिनैसिम बेबादि ज' मिटिं खालामनो हानाय जोङो परिबेसखौनो नुवाखै आरोखि। बेथ' खाथां BPF दोलोनि बे दाबि नङा। BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि दाबि आरो BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननाय आरो BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननाय आशीर्बाद आरो रायजो राजानि आशीर्बादाव BPF दोलोआ गोबां सिट लानानै सरकार दानो हानाय बिबांनि सिट लानानै जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि गेजेराव गोदान
BPF-नि सोरखार हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मोनसे BPF-नि गोदान सरखार रायजो राजाया बानायनो थांगासिनो दं মানে আগতে মানে আমাৰ গাঁৱত বহুত পৰিস্থিতি দিছিল মানে UPPL এইবিলাক কাম মানে কৰা নাই আৰু কি এইকাৰণে আমি ইয়াৰ পৰা মানে কিবা কি হৈছোঁ আৰু সাৰেণ্ডাৰ হৈছোঁ আগত UPPL দলত আজি BPF জইন হৈছোঁ